दिनैनि रेसिपिया आचार स्टाइल अमा रेसिपि। नै बेखौ सोमनानै दोनखानोसै दिनैनो गाबोन जागोन आरोना। बे जाहैबाय माइब्रा माइरं। आं बिराद दाख्लिनिफ्रायनो लारु जानो होननानै गोसोखांगासिनो, खिन्थु फुङावहाय आंहाथ' खालामनोबो टाइम मोनखाया नालाय, बेखायनो गाबोन बन्दखाय आङो दिनैनो सोमनानै दोनखानोसै आरोना। बेखौहाय दिनै सोमनानै दोनसै हर। नै दाना बेखौ ग्राइन्डाराव होनानै दोनखानोसै। सोरो होनानै दोनखाबाय, दै सोरो होबाय, ओमफ्रायहाय नै दा बेखौ देनानै दोनखानोसै आरो मोनायावनो। वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे आङो दिनैहाय सानडे स्पेशल लानानै फैलायबाय। नोंथांमोना दिनै जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय, आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो, बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो, आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय, कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय जेब्ला साबस्क्राइब खालामो होमबा बेल बाटनखौ थुना हरदे, जाहाथे गोदान गोदान भिडिअसफोर होबा नोंथांमोनाव नुहैबाय थानायनि थाखायहाय। ओमफ्राय दा नै आङो नोंथांमोनजोंहाय सानडे स्पेशल लाबोनो नागिरदों। सानडे स्पेशलावथ' नोंथांमोना जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जाहैबाय जे आं एभ्रि सानडे मा लाबोयो, अमा संनाय आरो जानाय नोंथांमोनजों शेयार खालामो, नङा होमबा? थ' दिनैबो गोदान रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो, थ' नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्रायहाय दा आङो फुङावनो थारमाने मैयानो सोमनानै दोनखानाय, आङो हरावनो माइब्रा सोमनानै दोनखादोंमोन नालाय, ओमफ्राय मैयानो देखादोंमोन नालाय, दा बेखौनो जाग्रोनोसै आरोना। दाहायसो उनाव संबाय थागोन आङो, बेखौ जाग्रोनानै लानोसै ब्रेकफास्टनि थाखायहाय। जेबो जाथ'वाखै दाबोनो, थ' बेखौ जाग्रोनानै लानोसै, बेनिफ्राय जागायनोसै सानडे स्पेशलखौहाय दे। थोदो होमबा नायलांदो। लारु सावनोसै, बेयाव थाव गोथांजों सावगोन आङो, रिफाइन गैया नालाय बेजों सावगोन। बे अनखौबो नाखाबाय आङो, आरो नै बेयावहाय जाहैबाय सिबिं, नारेंखल, ओमफ्राय मेथाइ दं आरोना, बेखौ होनानै जागोन। र' एबार सिगां जा गोबावनिफ्रायनो जानो लुगैनानै दंखायोमोन आङो, ओमफ्राय दिनैसो साननैखाय दिनैसो मावनो सम मोनबाय आरोना। र' एसे दुं दे र' जाबायबो नै लारुआ जोंना गुसु जाबानो जायो आरोना, बेबायदि दमासिनि माबासिनि दमासि गैयैखाय बिदि जाला, बेबायदि नङा आरोना। गुसु जाबानो जायो, गुसु जाबानो जायो। ओमफ्राय बेयो बिदिनो गोलोम बोथोर जाजासे जेब्लानाखिसिम बाया बेसिम जाबाय थागोन आरो लारुआ। आरो फिथायाथ' 12 मास थाखायो। ओमफ्राय बे सिथाव लारुआ माइब्रा जोबजासे ना मा होनो आयै? माइब्रा जोबजासे ना जानाया जालाबाय थायो आरोना, गोसो जाबानो जायो, गोसो जाबानो जायो। दैज्लाङाव मा बांद्राय गोसो जाहैखायाना, गोसो जायो। जानोसै बेखौहाय, ओमफ्राय संनोसै दा, संनायनि लाहार फाहार खालामसै आरोना। अमा रेसिपिया जागायनोसै होमबा, बेखौ जाखांबाय। नै माबाखौबो अमाखौबो रुखाबाय आङो, मैला रुखाबाय, बेखौ सुगारनानै आराम संनोसै आरोना। दा संबाय थानोसै दा, सुगासिनो बेखौबो सुगासिनो नै
ओमफ्राय नै बिगुरा गारजोब्बाय आरोना सोर बेबायदि बिगुर गारनानै सङो लोगोफोर नोंथांमोना खायसे बिगुर गैयाबा साइज मोनानो नै संनोसै दाना बेखौहाय थाब जानायनि कुकारावनो एसे मोजां दैजोंहाय खेबनैसो गाबहोनोसै संख्रि एसे हरखानोसै जाबाय दाना बेखौ खोबनानै गाबहोनोसै आरोना खेबनै हारसिङै माबा खालामनो माबा मानो थांलायबाय बियो इस लाजिलायो मा खालामफैदों नोङो मावनो मा मावगोन बेयाव मानोथो खादा लाबोदों ए सं होननोसै मावदोंसो नोङो नै ओरैनो हर गोलैयो बेयाव थावा एम्फौ थायो बेयाव नै लाफायानो मोजां जायासै सोमखोर साइज नङा जोंना लाफाया हासारबो मोजां गैया हासाराबो मोजां नङा नै दुन्दियायाबो गैला जाजालाबो बोराय जाजोब्बाय नै दसेनो गैलाबो गोजां बोथोरनि मैगंफ्रा जोबसैलाय बे गोलोम बोथोराव फोरला जिंखा बेखौनो जादोलाय आरो गोलोम बोथोरनि मैगंफोरबाथाय जानो सुखुवा मानो सुखुवा आयै सफैसिगोनलाय मा जा दुस्थ' जाबायहाय अयथासार जि गगा मोनदों आंहा मुलिसो जाबाय आङो थानो हाथारा आंहा बांद्रायखौबाथाय खर' सालाजोबो ना इस मोनलायबाय आरो ए सं जोंना जा सानैजों ओंखाम ओंख्रि संनानै जानांगौ दे सोलोंनांगौहाय नोंहाबो दे थाबनो मामि लोमजाबा संनांगोन ना देनां मा मामि लोमजाबा सोंनांगोन ना औ सं एसे सेंगा देरबाथाय सोलोंबायबो ना आलु एवनाय औ आलु एवनाय ओंखाम संनाय ना होमबा लोगोफोर नै गासिबो रेडि खालामखाजोब्बाय आङो जानांगौ दा नै नांगौआ बारा जेबो गैया बेखिनिखौनो लाबाय आङो बेखौ मा होननानै बुङो बेखौ जाब्रां होननानै बुङो ओरैनोथ' बर'आवहाय ओमफ्राय पेपारकर्न होननानै बुङो आरोना नैबेनो नै बेनो पेकेटाहाय पेपारकर्न बेखौ एसे लाबाय ओमफ्राय नै नागा बानलु गोरान बेखौ थाइथामसो लाबाय आङो ओमफ्राय थाव नांगौ दा ओमफ्राय बेखौ दाउफाय होगोन माला होगोन बेखौ दा नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना नै पियास दरनै लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर दरसे लाबाय होमबा बेखिनियानो आंना दिनै जिनिस नांगौआ बारा जेबो नाङा ओमफ्राय दा दुन्दिया होगोन आरोना नोंथांमोना नुखाबायना मा दङ बेयावहाय आङो बांद्राय जिनिस होआ आरोना बेखिनिखौल' होगोन ओमफ्रायहाय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै गोथावथ' जाखागोन जाहैबाय माथो मावनो ना लोगोफोर ओमफ्राय दा होमबा रेडि खालामनोसै आङो नायलांबाय थादो आरोना नै बेयाव दङ आलु अलकपि लाब्रा बियो लाब्रा जागोन संगासिनो बेयाव ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय बेयाव दङ बेदर रुनाय बेखौ बख'नांसिगौ हाननोसै बानायनोसै सारायखौबो नै आङो गुदुं खालामखाबाय बेयाव आङो मा हरग्रोगोन नै बे जाब्रांखौ हरनोसै ओमफ्रायहाय नैबे बानलु गोराना बेखौबो हरसै
Bye bye. Thank you for watching.